दिनै आं जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, लोगोसे जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद, बे मोनथाम हारियारि आफादा जा थांखि लादों जे गोदान दिल्लीयाव जोंनि बड'लेण्ड महत्सब बेखौ खुंनो लादों, बे थांखिया जोबोर गोजोनथाव, रंजाथाव। आं खोनानानै जोबोद मोजां मोनदों बे थांखिखौ। मानोना जोंनि बा बिथांमोननि जिथु थांखि, बेयो जोंनि बर' हारिखौ बुहुमाव गायसननाय, लोगोसे मोजां गोसार होनाय आरो सिनायथि होनाय। बे थांखि, बे गोथार थांखिया जाफुंगोन होननानै आं हामलायथियो आरो जाफुंसारथों। मानोना जोङो बेबादि भारतबर्षनि, भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव जोंनि बड'लेण्ड महत्सबखौ खुंनायजों लोगोसे भारतखौ मिथिहोनाय आरो बुहुमखौबो मिथिहोनाय, बे थांखिजों जोंनि बर' हारिखौ गायसननाय आरो गोसारहोनाय, आं बे थांखियाव जोबोद रंजाखांनायजों लोगोसे गोसो गोरबोजों मदद थाफादों बा होदों। जेराव माने जोंनि बे मोनथाम हारियारि आफादा नाजानानै जोंनि भारतनि गाहाय मन्त्रि मानिजाथाव नरेन्द्र मदि, मानिजाथाव न'खर मन्त्रि अमित शाह, लोगोसे गुबुन गुबुन केबिनेट मन्त्रिजों दस्रा मन्त्रि आरो पन्डित लिरगिरि आरो मोजां मोजां जायफ्रा दैदेनगिरि, बिथांमोनखौ बेवहाय लोगो लाफानो बा मदद होनो बा बेवहाय माने थाफानो थाखाय जिथु थांखि लादों बा बिथांमोननिफ्राय माने बिथांमोना जिथु मदद लादों, बे गोजोनथाव बाथ्रा। मानोना बिथांमोनजों जोंनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बा अमित शाह बा बिथांमोननि जिथु बुंथाय, जिथु बिबुंसार, बे बिबुंसाराव निस्सय जोंनि बर' हारिनि जिथु खौसेथि, लोगोसे जिथु सिनायथि, बे गोसारगोन जोंनि भारतबर्षआव, लोगोसे बुहुमाव बे गोसारथों। आरो जोङो सानो जे मोनसे हारिया थांना थानोब्ला बेबादि गोसारनाय, सिनायथि होनाय आरो बेबादि गायसननाया जोबोद दरखार। आरो बे दरखारखौनो नोजोर लाखिनानै आं सानो, आं मिजिंथियो, जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद, बिथांमोनहा बे नाजानायजों बे थांखिखौ लादों गोदान दिल्लीयाव बड'लेण्ड महत्सबखौ खुंनो थाखाय। आं गासैबो बर' हारिखौ बेवहाय मदद होनो आरो लोगो लाफानो आं खावलायो। मानोना बेबादि खाबुखौ जों मोननो गोब्राब। आरो जेराव माने बिथांमोना नाजाथाबनायजों दिनै एफा गोजानजों होदावरि होसोनानैब्लाबो थाखा रां रुफा बेफोरखौ ज्राब गारनानै बिथांमोनहा नाजानायजों दिनै जाफुंसार होनो माने नाजादों। आं बेखायनो आंनि गोरबोनिफ्राय आं बेखौ साबायखर होदों बिथांमोननो। आरो लोगोसे जाहाथे जोंनि बे हारियारि जिथु बड'लेण्ड महत्सब दिल्लीयाव जागोन, थांखिया जाहाथे जाफुंसारो, अरायबो माने गोसारो आरो आबुङै जाफुंसारो, बिनि थाखाय आं अबंनि खाथियाव गोथारै आर'ज गाबो, जाहाथे जोङो थांना थानो हायो। आं जाहाथे जोंनि बर' हारिनि खौसेथिया गोसारथों आरो जोंनि बर' हारिनि सिनायथिया गोसारथों। जै बर' हारिनि जै।